Hello everyone, good morning arna. Fuano dinihay moनसे गोदान भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामनानै भिडिअखौ खालामनाय जाबाय arna. तो गोबावनि उनाव दिनैहाय ब्लग खालामदों arna. नोंथांमोनहा नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो arna. तो दिनैहाय माने जोंनि उदालगुरियावहाय इलेक्शन जादोंलाय रे. दा बेयावनो आं थांनो थाखाय इलेक्शन भट हैनो थाखाय तो थांनो थाखाय रेडि जादों arna. ओमफ्राय दा नोंथांमोननोबो लोगोसेनो शेयार खालामनो होननानै आं भिडिअखौहाय खालामनाय जाबाय arna. तो जेसाहाय नोंथांमोननो आं शेयार खालामगोन थांनाय मानायफोरखौ देखायगोन आरोना तो नायलांबाय थादो आरोना तो दायो आं माने पुरा रेडि जाखांबाय आरोना ओमफ्राय थांनो थाखाय ओमफ्राय थांनोसै मायाव माहा होयो ओरैबायदि गोजान आरोना जोंनिया थांनो थाखाय तो हैनायखौनो नोंथांमोननोबो शेयार खालामसै आरोना आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना तो नायनाल' थानांला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना ओमफ्राय दायो थांसै आरोना गोजान लायदो ओमफ्राय बिनानाव आं ओमफ्राय लोगो सासे थांगोन आरोना जों साथामदोंनो तो जेसेहाय नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थानोसै आरोना थांनायखौहाय देखायलांबाय थानोसै बेसे बुरजा जायो ओरैबायदि लाइन बुरजा जायो आरोना जेसे हायो फुङावनो हैयोमोन खिन्थु देग्लाय पुरा लेट जाबाय आरोना आंहा माने भट हैनायानो बाथाय फुङावनो थांनानै होनानै फैनाय दाबायदि बाथाय फैनाय जायो आरोना तो दिनै एबारनिया लेट जाबाय आरोना अब्लाबो हैनोसै आरोना लाइन गोलाव जाबाबो नायलांबाय थादो खाथि मोनबाय नामाब्रा एसे मोनफैनानै आं जों खाथियाखै माने फुलबारि थांफैस्रांबाय आङो बिथिं साना बेखौनाया बर' बे ससेखौ बारबानो मोनबाय बे खाथियावसो माथो बैजों माथो थांगोन बिथिं थांगोनब्रा जोंनि माथो सिनायथिया गोसोम गोसोम नुजोबदों निफ्रायनो नै बेखिनिनिफ्रायनो पुरा हाजार गोलाव आरोना दोङो मा होनो नै सिनियाबो फासाफोरनियाबो जा गोलावखानो जों बे लाइनाव लास्टाव जानानै लाइन जाय जाय खैथा जाहैगोन 12ता बाजिखागोन आं दा खैथा जाखो 9ता 4 जाबाय आरोना दायो 9ता 4 दायो पुरा 12तायावसो जाखागोन दा बारथायावसो हायनो नांगौमोनलै आं बाबा होननायसो थिगमोन लाइनाव लास्टाव थाबायनानै गसंनानै लाइनाव लास्टाव गसंनानै टाइम पास खालामजानो नायदों बेसेबां गोलाव दङ बेकाराव
bot hono nedों papo fo hoi daबो मोनाखै लाइन ओरैबायदि गोलावखा जाथारसिगोन बिसोरा सान्दुं गोसायाव साथा लानानै गोलाव दंबावोसो लाइन बट होखांबाय आरोना बट होखांनानै जिरायदों आरोना ओरैबायदिनो साहा खोलावखौनो होदों आरो फुगारबावबायसो आङो फुगारनायखाय इसां जाहैबाय आरोना आरो बिनिफ्राय डार्कसिन जागौमोन फुगारामोनबा थ' ओरैबायदि गोबाव नेनानै माबा मा होनो 9:30निफ्राय 11:10 जाबायमोनदां जों होनो मोननायदों आरोना जा गोबाव 2 घन्टा ओमफ्राय 10 खालामैसा 6 मिनिट बारा 2 घन्टा आरो 6 मिनिटनि उनाव माबादों आरोना जोङो बटखौ होनो मोनदों ओरैबायदि लाइन गोलावखौमोन दायो होखांनानै माबागासिनो जिरायगासिनो थांफिनसै आरोना दायो दंबावो बारा गैला आरोना खम जाबाय थ' नै जि गोसोम होदों बिसोरो बालन्दि मालपुवा जादों मा मालपुवा इयो बालन्दि मालपुवा जादों बिसोरो फिथाइखौनो बिदिसो मोनजाबाय जोङो नै दासो नोंसोर बालन्दि मालपुवा नुदोंबा जोंहा बालन्दिनि फिसा जादों बालन्दिनि फिसा नुयो बायदि फिथा मोनजादों आरो जोङो बालन्दिखौसो जाबाय दायो होखांनानै मानानै साहा लोंबाय आरोना ओमफ्राय साहा लोंखांनानै मानानै इथिंनो होदोंमोन आरोना ओमफ्राय होखांबाय माबाय ओमफ्राय साहा फ्रियाव मोनलोंनायफोरखौ साहाखौ लोंना फैबाय आरोना दाउदै साहा मालपुवा बेफोरबायदि जानानै फैबाय ओमफ्राय दायो न' फारसे थांफिनसै आरोना न'थिं थांलायनोसै आरो मा खालामनाय जायोसै दिनैनि दिनाव दायो माने बट सट होखांनानै मानानै न'आव फैबाय आरोना ओमफ्राय न' मोनफैबाय ओमफ्राय होनानै फैबायना ओरैबायदि गरमखामोन आरोना ओमफ्राय गरमाव ओरैबायदि लाइन ओरैबायदि खाट्रा गोलाव लाइन खामोन माबा 9:30आवनो जोङो लाइनाव गसंदोंमोन खिन्थु बटखौ खैथायाव होनो मोनदों 9:30निफ्राय 11:10आवसो बट होनो मोनदों आरोना ओरैबायदि गोलाव खामोन जोंनिया होनाया आरोना थ' नोंथांमोननोबो आं देखायबाय माबायदि बुरजामोन आरोना खिन्थु दायो जोंनिया खावनै जाबाय नामा देग्लायहाय बारा एसां नंबावासो आरोना नङाबाथ' ओरैबायदि माबा जाखायो आरोना गोलाव बिदि जायो फुङावनो थांनानै बेलेग बोसोरफोराव जोङो फुङावनो थांना हैदोंमोन खिन्थु देग्लाय बहुद लेट थांबायना ओमफ्राय माबाबाय ने बर'नाबो जि गोलाव फुगारदोंमोन आङो खिन्थु बा फुगारनायाबो सिनजासिनासो थास्राबाय होनाया ओरैबायदि गोलाव दासो बट होनो मोननाय बायदि ना थ' आं नोंथांमोननो बट होनो थांनायखौनो शेयार खालामबाय आरोना ससे भिडिअ माबायदि जागोन जायफोरा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोनखौहाय आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय ओमफ्राय सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' नायनानैल' थानांला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामो आरोना थ' बिदिब्ला आं दिनै भिडिअखौहाय बेसेबां दोनथ'नोसै आरोना थ' बाय बाय